सानो नाथाय नों सानाना बेखौ नोंथांखौ इगनर खालामोना इगनर खालामबाय दे मानो इगनर खालामो नों हिनजाव गैया नामा नोंहा फिसा गैया नामा नों रुमथि नङाबो माबा बेखौ बुंदे नंगौ आं मा ओमफ्रायलाय नोंथ' खोनाबाय नों दिनै आंनिफ्राय गारि मटर लुथिजोब्बाय आंखौ इउज खालामबाय खालामखांनायनि उनाव दिनै नों आंखौ जालालै मा जाबावनांगौ जाखोलै जायफोरखौ फोथायो मानसिफ्राबो फोथायजाथाव इसाथार माथो आयौ सोरखौ मा फोथायबावनो लोगोफोर आं दहाय सिगाङाव नोंथांमोन मोनसे रेकर्डिं होबाय बे जाहैबाय मा पुर्निमा प्लास मैखोम बड'लेण्ड रादाबनि ओमफ्राय चिफ एडिटर ओमफ्राय पुर्निमाखौथ' सोरजों आंथ' नुफेराखैनो सिनायफेराखैनो दा होमबा जों सोरखौ फोथायबावनो सोर मानसिफ्रा माबायदि जामारो आयौ आयौ सायावल' स्लिम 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 जानानै सिङाव बिनि गोसो समफ्ल बिखोफानो जुदि माने गुबुननि सायावल' माने गाज्रि नोजोर खालामोब्ला दा नंगौबाबो नङाबाबो जोंथ' भाइरेल खालामाखै नंगौबाबो नङाबाबो गावसोरजों दिनै भाइरेल जालायदों हयथ' पुर्निमाजों हयथ' मैखोमजों दिनै भाइरेल जालायबाय बिथांमोना सिङाव इसिङारि मा सोलिखुमादोंमोन दिनै रोखा क्लियार जाबाय दिनै पुर्निमायाबो लाइभ भिडिअनि गेजेरजों फोरमायना होबाय आं गासिबो डिटेल होजोबगोन ओंखायनो आं लेखादों फुल नोंथांमोना आं फुल होगोन नाथाय दिनैसिम बड'लेण्ड रादाबनिफ्राय मैखोमा जेबो बुंथ'वाखै दा बिथांनि रेकर्डिंआ दिनै सारा आउट जाबाय बिथांनि गाज्रि भाषा रायलायनायाबो बाय आउट जाबाय दा नुजोब्बाय बयबो नोंथांमोना नुखाबाय आरो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव डिटेल होगोन हिन्जावा दिनै मा बुंखो बिथांजों मा सेक्रेसि मा बाथ्रा रायलायोमोन बिथांखौ मा बिनो मा खोथा बाथ्रा होयोमोन मा जों बेखौ लफायोमोन जेनेबा मारै बेखौ जेनेबा गदाय लानो मानो थाखाय बे मैखोमा नाजामारदोंमोन ना नाजामाराखैमोन मा सिस्टेमै थ' फै आङो नोंथांमोन डिटेल होगोन आं बुंबाय थाया फेक नङाबा आंखौसो बायसिना होनलायगोन नोंथांमोना गतिके फैदो भिडिअखौ नाय नोंथांमोना पुर्निमानि खुगानिफ्रायनो डिटेल बाथ्राखौ खोनासंना लाग्रोबानो जाबाय मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर माने गावखौनो माने भाइरेल खालामना लादों ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामनो होननानै नोंखौ भाइरेल खालामनो होनबाय थाखायोमोन मानो होनबा माने गाज्रि भाइरेल खालामनो होननानैहाय चान्स लादोंमोन खोमा मानसिया खिन्थु आंखौहाय गाज्रि भाइरेल खालामनो चान्स मोनासै माने बिदि रेकर्डिं भाइरेल खालामबाय आरोना माबा सना रुफानो गारि घरानो हा हुनो दखान बानायना होदोंनो होननानै माने बेखौ आंखौहाय ब्लेकमेल खालामनानै भाइरेल खालामनानै होनो हाबाय आरो लोगोफोर थाखा हरदोंबा आं मानो दखान होनांगौ जानांदों ओमफ्राय बियो जुदि आंनो गारि बायनानै हरदोंबा फाइनान्सनि फैसा हरनांबाय थायो ओमफ्राय बियो जुदि माने दखान खुलिनानै होदों होनोबा आंना दिनैसिम मिस्ट्रिफोरनो माने आंनि पार्सनेल खोथाखौ आं खिन्थानो सानाखैमोन उफाय गैया माने आं खोन्थानांसिगोन पार्सनेल खोथा माने सिंनि खोथाफोरखौबो आं खोन्थानांसिगोन माने आंना दाहार दङ जाय मानसिनाव दाहार लानानै आं दखान खुलिदों बेबो खिन्थानो हागोन आरो आं दिनै मिस्ट्रिफोरनोबो फैसाखौ आं क्लियार खालामनो हाबावाखै माने बिसोरबो मानिनानै दङ र' एसे नेथ'बाव नोंसोरनो नुदों होननानैहाय मिस्ट्रिफ्राबो फैसा बिफैयो माने बुजिनानै गैथ'वा होननानै गोदान होननानै बुजिनानै बिफैथ'वा ओमफ्रायहाय बे होनो दा हा बायनानै हरदों सना रुफा हरदों होननानै सना रुफा बियो अबेनिफ्राय हरदों अबे दखानाव बायनानै होदों बियो बेखौ प्रुफखौ देखायनो हानांगोन आरोना ओमफ्राय टाउनाव सोरबा आराय लाखनि हा मोनो नामा नोंथांमोना मिथिखायोना लोगोफोर 2.5 लाखनि टाउनाव हा मोनो 2.5 लाख हरदों होननानै 2.5 लाख हायाव हरदों होननानै जे बुंदों बियो माने ओरैबायदि ब्लेकमेल खालामखादों थारमाने आङो गावनि हिनजाव गदाय जानांगौमोननो आंखौ लाथारगौमोननो ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों आरो आंखौहाय माने नोंखौ भाइरेल खालामखागोन आं नोंखौ भाइरेल खालामखागोन आंजों रायलायाबा आंजों थायाबा बिदि होननानै बुंबाय थाखायोमोन माने ओरैबायदि नंखाय ओमफ्राय गावनो बे भिडिअ रेकर्डखौहाय माने हरनानै होबाय खोमा ओमफ्राय दा भाइरेल जामारबाय ओमफ्राय आं बिनि हिन्जावनोबो खोन्थाहरबाय थाखादों नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो नोंनि फिसाया आंखौ फन हरनानै डिस्टार्ब खालामो आङो ब्लक खालामनानै दोनो नाम्बारखौबो नाम्बार गोदानजों फन हरनानै आंखौ अयथासार खालामो गासिबो नंखाय लोगोफोर बेफोरो बिराद फाग्लालै बे मैखोम गदाय लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिन्जाव दंखायो फिसाफोर दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा
ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिन्जावफोरजों लिंक लायो अनेक हिन्जावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिन्जावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रिआपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिन्जाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने थानायनानै नायनांगौ आरो खेमसेनो माने गाज्रि साननो नाङा एफाबां जुदि बियो माने हिन्जावफोरनो थाखा हरनो हायोबा माने एथ'ग्रा मानसि गिदिर जानो हायाखै बेलाय लोगोफोर मा जादों आगै आं जानायखौथ' मोनथिखाबाय आब' नों माने रेकर्डिं भाइरेल खालामनानै होदों आंखौ माने कि आङो रागा जोंनानैसो माने इ होनबाय थायो आं नोंनो फैसा हरदों खिन्थु आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ बेयो माने कि आंनिफ्रायबो फैसा लांनाय रेकर्ड दङ माने फन पेआव जे माने प्रुफ दङ एथ' लाख होनो ओमफ्राय आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ आंथ' बेखौ बुंबावासो जुदि इयो फन पेआवसो होनदों खिन्थु इयो आंनिफ्राय जे केस लांदों फैसा माने गावनिफ्रायल' लाबोदों होननानै बियो आंखौ बुंबाय ओमफ्राय आङो जेबो बुंनो सानाखैमोन बुंफिननो सानाखैमोन लोगोफोर माने आंखौहाय माखासे मानसिफ्रा नोंबो क्लियारिफिकेसन हो मानो होनबा नोंखौ बुहुत गाज्रि नोजोरजों नायगोन मानो होनबा नों हिन्जाव मानसि नालाय नोंखौल' गाज्रि नुगोन खिन्थु माने हौवा मानसिफोरखौ गाज्रि नुनाय नङा होनो नालाय आंखौ माने होनदों नालाय आंखौ माने बेखायनो आङो रिप्लाइ होफिननाय जादों आरो लोगोफोर माने आं भिडिअ खालामनानै रिप्लाइ होनोसै सानदोंमोन ओमफ्राय एथ' गोलाव माने खोथा बुंबाथ' अनेक दङ खिन्थु एथ' गोलाव भिडिअ खालामनानै आं बोरै बुंनो आं लाइभआवनो डाइरेक्ट फैनोसै फेसबुकआव होननानै आङो फैदों आरो लोगोफोर औ आंनाथ' गुमै दंखायोमोन होमबाबो माने बियो ओरैबायदि माने अयथासार खालामदों आरो बिनि थाखायनो माने आंहा एसे प्रब्लेम जानानै दङ दिनैसिमबो दंखायोमोन आंना गुमै ओमफ्राय आंखौ बयबो सोङो नोंना गुमै दंखायोना खिन्थु आं रिप्लाइ होआ रावनोबो आं सानसे समाव आं रिप्लाइ होजोबगोन सानोमोन ओमफ्राय खिन्थु आं बेखौ जे बेबायदि आंखौ ब्लेकमेल खालामगोन होननानै आं सानाखैमोन आरो लोगोफोर आरो आं बिनि हिन्जावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिन्जावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिन्जावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिन्जावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिन्जावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिन्जावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलाय हरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन दाथ' आंखौसो गाज्रि सानसिगोन गाज्रि नोजोरजों नायसिगोन हिन्जाव मानसिखौथ' ओरैबायदि नासयख्रेबनो मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय माबा मोनसे भिडिअ मोजां होबाथ' शेयार जानायबो नङामोन नायनायबो नङामोन रावबो मोजां भिडिअबाथ' शेयार जानाय नंखायामोन औ 40 लाख गाहाम हिरायाव सना लागायनाय नाम नोंना औ ओरैबायदि माने बदनाम नंखाय बदनाम